2025 চনক লক্ষ্য কৰি 2025 চনৰ BTC নিৰ্বাচনক লক্ষ্য কৰি PDF দলটো বা প্ৰগ্ৰেছিভ ডেমক্ৰেটিক ফ্ৰণ্ট এই চমুকে PDF নামৰ দলটো 16 আগষ্টত কোকৰাঝাৰত জন্ম লাভ কৰিব। আপোনালোকক সকলোকে আশীৰ্বাদ দিবলৈ বা আপোনালোকৰ সহায় সহযোগিতা আগবঢ়োৱাৰ বাবে মই কাটৰৰ অনুৰোধ জনাইছোঁ। বৰনি ৰাজা পিছানো পৃথিৱী নাৰায়ণ মেছদেব না PDF आफाद पलिटिकेल हान्जा मोनसे गोदान जोनोम होनो थांगासिनो दङ। नैबे आगष्ट मासाव जोनोम होनो थांगासिनो दङ PDF आफाद पलिटिकेल हान्जा। बावहाय बर' थागोन, नन बर' थागोन, मुस्लिम थागोन, आदिबासि गोबां दलस ट्राइबनि मानसिफोर थागोन जाहैबाय। दा बेखौ जोंनिया मा सान्दों बर' रायजो राजाया थारैनो बावहाय UPPL आरो BPF बे दोलो मोननैबो जेननो थांगासिनो दङ नामा? जुदि थारैनो बिथांमोननि हान्जाया PDF आफादा जुदि गोरा गोख्रों जायोबा बिथांमोना सरकार दायिनि गिदिर बाथ्रा नङा। दागोन बिसोरबो फैगोन, बिसोरबो एसेब्लाबो फैगोन। थ' होनबा जोङो एसे खोनासंलायनानै लानि नैबे पृथ्वी नारायण बर'निनो राजानि फिसानो बे आरोखि बबेनि बेखौ जोंनि पलिटिकेल हान्जा दोलो मोननैबो खर' फेदेरदों होननानै आं सानो। माब्रै होननानै बुङोबा सानसे समाव UPPL जों थाबाय, UPPL आबो एसे खर' फेदेरबाय, BPF जों दिनैहाय मोननैसो दाखालि लकसभानि नामा सिखांलायथिबाय। थ' बावहाय बेफोरबो BPF नि मोनसे गोरोन्थि, UPPL निबो मोनसे गोरोन्थि। बावहाय जों बर'नि राजखान्थि दोलो हान्जा मोननैनिबो गोरोन्थि दङ होननानै आं सानो। आरो जायफ्रा दिनै बेखौ पृथ्वी नारायण मेसदेबखौ ट्राइबनि मानसि बा ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसि होनाय ST सार्टिफिकेटखौ होनाय बै बे गोरोन्थियाबो नों आं बर'निनो गोरोन्थि आरो नों आं ट्राइबेल हारि जनगोष्ठीनिनो गोरोन्थि होननानै आं सानो। रायजो राजाया बै पृथ्वी नारायण मेसदेबनि भिडिअखौ आबुङै फैगासिनो दङ बा नायलांबाय थादो। बिनि सिगां जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सएनडि बिनि आफादगिरि बिनि बिबुंथिखौ जों दान्दिसे खोनासंनानै लानि। मैया क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे न'खराव मुं मार्टियास्ट्रम बेखेवहैदोंमोन। बिथाङा 5 लाखखौ गभर्नमेन्टनिफ्राय मोनबाय। बिजोंनो बिथाङा मार्टियास्ट्रमखौ बेखेवनाय बा बै जाय मानसिया मार्टियास जालांनाय, मुंख्लं जालांनाय, नों आं बर' हारिनि थाखाय बे सुबुंनि मुंख्लं खाम्फा गायसन बेखेवनाय बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लानि। राजेन ब्रह्मनि रोंगौथि बिथांनि दिनै मुसुखा बेखेवनाय। दिनैनि बे मुसुखा बेखेवनायाव मुंख्लं खाम्फा बेखेवनायाव नुजाफैनो हानाय जोंनिनो इउनाइटेड फराम एक्सएनडि बिनि लेङाइ आफादगिरि आरो बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि इउनाइटेड फरामनि आफादनि अर्गानाइजिं सेक्रेटारि AGS आरो जों डिस्ट्रिक्टनि नेहाथारि आरो गोबां बिबांनि बिथांमोन। आरो बेवहाय जिहेतु मुंख्लं जानाय राजेननि बिमा बिफा आरो बे फारुगरा गामिनि गासिबो गावबुराजों लोगोसे बिथांमोननि गाय बाहागि जिहेतु राजेन बा रोंगौथि बिथाङा सासे बिराद मोनसे नरम गोसोनि मानसिमोन आरो सासे डिसिप्लिन मानिग्रा बिथांमोन। सासे बियो NDP नि सासे मानसिमोन। बिथाङा बिथांनि आफादाव हाबनाया 1998 बे भुटानाव ट्रेनिं लादों। बेखौ बिथांमोनखौ जोंनो ट्रेनिं होदों। बेनिफ्राय बिथांखौ जोङो खामानियाव हगारदों। खामानियाव हगारनानै लास्टलि टाइमाव 2000आव
दिनै खोला औवाबारियाव बिथाङा मुंख्लं जादों। खारना जाहैबाय बिथाङा जोंनि सासे मानिसुला आरो अबिडियेन्ट मानसिमोन। बिथाङा माखासे खामानि फल' खालामनानै आफादनि खामानिखौ लानानै बिथाङा दिनै मोनसे जायगायाव थांदोंमोन। दा बे जायगायाव थांनायाव बिथाङा फैफिननो हायासै आरो बे समाव जोंनि गेजेरावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो मोनसे माबा मोनसे जादोंमोन जिहेतु जोंनि गेजेरावनो एसे गाज्रि मोनसे माबा दंमोन। बेनिखायनो बे जिनिसा जोंनि एनिमियानो जोंनि बे रोंगौथि बिथांखौ सर्ट खालामनाय बायदि जादों। जिहेतु आं बुंनो सानो दिनै बिथाङा बर' जाथिनि जिथु गादबजानाय नासयजानायखौ सिन्था खालामनानै बिथाङा आफादाव थांदों। आफादाव थांनानै बिथाङा जिबायदि मावदों बर' जाथिनि थाखाय मावहैदों आरो बिथाङा आफादनि माखासे एनडिबिनि बा बर' जाथिनि जिखुनु जा खोथाखौ लानानै दिनै बिथांमोना दिनै नांबोबाय थादों। बिथाङा अबथिरा जिउ बावनायाव जोंहाबो आफादनि हिसाबै बा जों एक्स एनडिबि हिसाबै जों दिनै गोथौ दुखु मोनो आरो बिथाङा सासे दिनै मुंख्लं जाना थांदों मालाय मा जानो बिथांखौ जों बावनो हाया। दिनै बिथांमोननि नाजानायावनो बा बिथांमोननि जे जोंजों नांबोनायावनो दिनै सेक्रिफाइस खालामनायावनो दिनै बिथांमोना दिनै जोंनि बर'नि माबा मोनसे बिहोमाखौ होलांनो हाबाय। आं बे खोथाखौ बुंनो हायो। जिहेतु जोंनि एनडिबिआ माने थैथां सेक्रिफाइस खालामनानै दिनै फैदों आरो बिथांमोना जिहेतु माने जाथिनि खोथा सिन्था खालामनानै जाथिनि जिहेतु माखासे गादबनाय नासयनायखौ सिन्था खालामनानै दिनै थैथां बर' जाथिनि थाखाय दोननांदों आरो बिथांमोना दिनै सासे जोंनि मुंख्लं आरो दिनै बिथांमोननि मुंख्लंआ बे जायगायावल' थानाय नङा। दिनै बे बिथाङा जेनेबा सापज जोङो नैबे न'खराव जोङो नैबे मुंख्लं खाम्फाखौ गायसनदों खिन्थु बे बिथांनि मुंख्लं खाम्फा बे जायगायाव थाब्लाबो दा बिथांनि मुंख्लंआ जेनेबा जों नेसनेल मोनसे मुंख्लं मार्टियार्स थं हिसाबै बिथाङा सिमिति हिसाबै थाहैगोन। बिथांखौ जोङो साननो थाङोब्ला दा जेनेबा जोंहा मोनसे नैबे सिमिति बानायनो नागिरदों बेयो बरपेटा बाक्सा सालबारियाव जागोन। बे रुपुहियाव जों बेवहाय बिथांनि नामखौ बा जोंनि जिहेतु माने गोबां माने मुंख्लं जानाय बिथांमोनखौ जों मार्टियार्स लिस्टआव सोगोन आरो जों बिथांमोनखौ अरायबो बिथांमोननि जिथु जिउमा बा मुंख्लं बिथांमोनखौ जोङो फालिबाय थानो जों मोनसे माने जों खाबु मोनगोन। बेनिखायनो आङो बारा गोलावखौ बुंला जिहेतु जोङो दा जोंनि राजेन ब्रह्म बा रोंगौथि बिथाङा जिहेतु मुंख्लं जालांबाय एकदम गावनि गोथार गोसोखौ दिनै सिन्था खालामनानै बर' जाथिनि थाखाय मुंख्लं जानो हालांबाय। बेनि थाखाय आं बिथांखौ जोबोद साबायखर होयो आरो बिथाङा दिनै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव थानानै बिथाङा आलो गोजोन थानो मोनो। आं बेखिनि खोथाखौ बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।